한남수 딱 관심있어 딱. 한남수 잘해. 아, 수고. 딱 문에 가라가. 무슨 날에 땀 클라이네 잘해 나와 탕에. 도관도 있다고 요네. 누군 서로 풀어 맞게. 아이가 땀이 도관 보러다. 우리만 콜동. 건딱 누군만. 나가 가나 보러 타니. tiket tanah rekha. Cái phải là các những năm về. Nono kata nono tangsa. Ah John. Boss. Mama tiket tanah rekha mama khana dawa thanai. Kahang ko thangdi, kahang ko tongi. Cáp điện là ble, mất từ chú chip na. Na một lúm mà cáp na boss. Lại cứ sát được khai. Đúng lúc này đừng chói đám ăn. Kusi tanga sari tiket tanah mane. Allah anu double firo rodi. Ain sawa kahang ko thani. Ah, borok baksa. Tama ko kahang ko ni poribar mo kahang ko nai tama jas. Abe. Ya không thằng có phải biết đi. Nhưng mà tag bài cái hẳn lên mà sẽ chấm ăn, thằng người chạy cái bunyi chụp thì nào cũng là đang thì ya không thấy cái nó hẳn. 사 너럭도 어러 벵갈루루 카스테워 제 디프라 사롱니 고방마 사몽 셉티 너럭 리위 동고 어번 비싱테 따봉 르 너로니 땀땀어 셉티 클라이 동만 바 땀땀 클라이 동 어버 하이럭 사가르 기사 Tapok zora tu itu sung joto case no ya sabu joto jese kono jung jalan khati bara sarami kisam misap chikon with problem ho ya sabu baksa beton mayang tongani baksa samong mayang tongani baksa bulai tok lai nga ba amune hypothesis case ya sabu chung ba khorok khorone buja bero phaya ba robbery phano khaja phaya amtere no sung case ya sabu tabok chini tabok na roknu ko na room tabok chini room to chung abong ke seti bara sarami ba room na re ton mane Bangalore जे क्या उफानो फाइव कसै दं हैगा बेंगलोर हाथाय आं गाय बरक चुंबाय फाइ चुंबाय करङै ओ रुमो फाइ हरसा हरनै तंगै मानो बरक सामंबाय आजाराथै बरक साब तगै सबन तंगनाम जुङै तंगै थांगोन फ्री अफ कस्ट केबो थानि जों कुनु खर्च नाया ताबो बुइ लामा स्पेशली हर सबै ट्रेन रक बाय बाथ बरने होटेल बा बरने तंगमन जागा अनेक कसाल जों बरक जदि चिने एड्रेस माने बरक फाइ तंगै मानो नंगै सारते कैसा कक जे नरक जे ताबुक Tripura People Foundation je khai tongmani or team Tripura sa team khai tongmani bosor bisiro balok khaje obai khlaijak mani जों स्टार्ट खालामनानै थ' खालायगा अनेक बोसोर सिगां रयेल त्रिपुरा पिपल सार्भिस ससाइटि होनो जों खुलुमनानै एबोना अब कलमा थांमालिया अल जों लकडाउन टाइमाव बुबाग्रा जों फोरोंबाय यागल लकडाउन सिबिक जों तेवैसा रिस्टार्ट खालायफिका रेजिस्ट्रेशन ऑफिशियल रेजिस्ट्रेशन ले ताबो 1.5 years सिंखौ हायर के चिने एक्सिस्टेंस जे एक्टिव लेसन क्लाइम है के 2018 नि सिमै क्लाइम है ताबुक जे Tripura sarongni je umsakai norok septi tomon bisingte Tripura sarok norok no taksu jote busuk hammani ri ba busuk hamja mungri busuk borong thani chuba suman आबो रगले जों गने नो थांगिया सायो माया जों खर बुसुनो चुबा ओइरा हका बा खर बुसुनो चुबा जागाय थांका जों निजेनो गनि माने na on norok je chubai rohon bisingte norok no busu jote hambai roha आबोनि बिसिङो हामबाय रहनाय तो प्रोबब्ली 100% बिसिङो 20% of रहना 20% बर रक कयजना तो बखाबाय रहनाय दङ हामबाय कयजना बखाबाय माने बै सामने दङ गोबां बर रक दङ जे पगैबो थाङो जों पग थाङो साब सामने ताम फैया आमा हेरक तो हतबो जों फिरगै मानानै कुनु नाया चिनी चाय तो गावलुस चिनी तिब्रासा नि हम क्राइ जों बाके क्लाइ रङ माने चिनी तिब्रासा जों बाके डेभलप क्लाइ माननाय जों तिब्रासा के चिनी तिब्रासा बाके थांजा दङै माननाय आमुसे चिनी चाय तो sar nang Bengaluru je or Bengaluru je nang tongoi tomani busuk bisi ingkha आंखा 15 বছর 15 bosor বহংকা 19 বছর 19 বছর bisingo oro Tripura sani je Tripura rajoni je chamung tam manthok je Bengaluru hastebo Agi kun maya. Sayang kai. But tabuk kabama borok sai mana daga ba especially kor mangai ri awo Manipur dugan noi tongo adaga ber mama no muya almost chini sang mo pong sang to obviously million kai. Sempong ro ber ma ro ma ba tabuk gang ka senyang ba ber ma pati chau. बेरा बटी तो सुन तो हैदराबाद सिमनो चाउन तो ले 15 वर्ष से हैदराबाद सिमनो बेरमा त्रिपुरा ने इंपोर्ट लाई तो बिमा चाउ Tag man ma hangkai obviously बोर्नी क्वालिटी डिफरेंट बा ये कैसे डिफरेंट तो tabuk mo tong di joto no mane tong ka tong ti ento Bengaluru hastebo je chamung chini Tripura san chamung chaboro muya awanduro ba nin chakhoi kodok obo hairok oro chote choli
दुकान तो चलिया दुकान रो तो कोनो हमती दुकान रो करै মানে কোনো না বা ও হাই ত্রিপুরা সারনি হোটেল ওখানে চিন ত্রিপুরা সার খাই তো নাই রক তো हमती एराब तो करै खौ जेति ब्रासा चामु गने होटल तो करै तब हमने चुमवा से ट्राई तो खलाइगा आगे बरा मो फेलंगि थागा सक्ति ब्रा सर जतो जगा न बाग जाख नगाय सिनि काहा जगा फाइचा फाइजा बागे सिनि हाजार गायसिनि बर गारि बारा सिरि फाय ना मुके बा हम हाइनि बागे जतो बर तो तिब्रासा चामु चाया बन खलाइ मारि खामो नरङै तपाईँ बिन नगद चागाय सँग गां सानावै फायो আচ্ছা আচ্ছা নরনি না হারমুং নরনি ওয়ানসুমুং বসকাং ফিউচারनि बागै नेक्स्ट जेनेरेशन बागै तामो वानसुक जे बेंगलुरु हास्टेव ত্রিপুরা सार गोबां मा सामु हमं तांना फाइनाय रक अरब तंगै सामु सेफ्टी पेप्टी जे खाइ तंनाय रक बरंनि फिउचार तामो वानसुक नर बबाइके थिनांगो अमाइके चिनि बरंनि बागै ओ जे बेंगलुरु हास्टेव तिसाइ नानानि बोसो जति ननि ना हारमुं गुड पॉइंट आं कायसा कक सानम आं जेफ्रु बेंगलुरु फाइगा आं बेंगलुरु फाइप्रु फाइमान दिनो आं अमा हाइरुम चिकन थाव 20 जन बरक आ जागाव बरक खातिनन बन्यो जागा करे आबा हाइ जागाव थुइमा फाइगा एन्ड कायसा कोइलानि रुम तंगने कोइला रुम थुइमा फाइगा 1.5 बछर माइरांग लता होका सो एन्ड आनि मा थुइप्रु आं नगो सगिलिया नगा हामिया जाय आं पुरो बां नगो सगिलिया तांगै मागे थांजा करे जों मुजों जे ताबुक जों जे दारा दिनेश बाय करगन दारा दिनेश जों न जुबावै जे खाइ रहरै तमनि गोबां मा केसो सकांगो बो खरकसा बरक थैथागा बुखा थैथागा गांगा दारा बनो टिकेट खायोगा ससिन मुजुं माबो जों जे कस्ट नुगै फाइगा फेसन फाइगा आमा हाय कस्ट केबो तिबारा सातामान थं ताक बेंगलुरु ककनिक बो सामुनि बागै फाइगा बिन बागै जागा करै गांगा चिनि रुम तंगन बागै जों जे कस्ट तंगै फाइमानि न आ कस्ट चिनि बसकांनि जेनेरेशन रो तामान थं बेंगलुरु जॉब खाइना बागै फान फाइगा कोरिना बागै फान फाइगा अब रंग सुबाना बागै न माने जों ताबुक सुजरति प्लान खाइ तंगो एन सामुं चलिबो तंगो ताइतेबो गाहामके खाइनान बागै नि जों वानसुबै तंगै मारनि बिसिङाव पॉइंट खाइरुनो ताबुक जों तिब्रा सारक मा फाइमाने द फादर हास्टेल चिनि आरो सिनि हावा असक सामुं करै नि वानसुबै फाइबाय माने अब जों जदि नायनो थाङाखै सिनि हावाबो सामुं करै ओंगिया जों जदि तनि तिनि पाराव थाङाखै दिन हाजिरा खाइनाय सिमानिया बा हाजिरा खाइना बागैसो सामुं खाइना फाया ओ जगा जों गिसिं जों जदि चुबालाय तंलाय थांखे तिनि बो सामुंरि मान थानिबो आं थाङै सामुं खाइगा आनि बगैसो सामुं खाइना थाङो मै बगैसो सामुं जावै थाङो अमाय मा अमनो काइसो चुबाचु काइसा फिरक मुंगरलाय मा हाय अमायके जों जदि सारबा फ्लाइट थांमनो खाइमानो अमायके जों केबो फानो बिग्रा बरक नै तंला सिनतिब्राव फानो माचाया नै तंला जदि मुजु माने तंखांके तिनि आं उसकांनि स्पिच सामानि हाय तामगै तिब्रा सारा अर फाइ सामुं खाइफाने ना तामने के बरक लासिबो नै जिनि हावा दिन हाजिरा चाइ खाइले चाखांगा बुइबे कुल जागन बा बुइबे सिद्रागन नासि जागन पट खाया नै जागन नै वान सुमा बाय बरक फादर हास्ते फाइ बुनि सेलें नै तंफायो तिनि बुनि सेलें नै तंफाय माने यागलो बो जदि बखाबाय डेडिकेटेड बिसन सामुं खाइगानके त्रिपुराव जेसे आजिमे चंगर 3 गुना आजुइ मानो तंगे डेडिकेशन तंग ना बाय माने नों तिनि सपायनाय हाउसकीपिंग जॉब सामुं खाइना फाइ 6 मासनि परा नों यागरे तकसे बाहर थाङा क्लायनि बेतन बारिया आसुन आसर तंनाय 10000 नों जॉइन फ्लाइगन 10000 5 बছर तंनाय जदि नों प्रोफेशनली एक्सपीरियंस नावै थाङै तंका तिनि आं 3 बছर बा 2 बছर हाउसकीपिंग खाइगानके आं एक्सपीरियंस लेटर माने भरे नेक्स्ट टाइम थांनानै बेतन बारि थाङै मानो अमायके जों इंडस्ट्री न स्मास लाइनाय तिनि राउन्ड थाङै बरक स्टार्टिं फाइबो 1500 बेतन 1500 बे सामुं फ्लाइ फाइयो तिनि बरन बेतन डिफरेंट लेवल सबै जा व्हाई बिकज एक्सपीरियंस लेवल विथ समथिंग थामो किंतु एमन बरक तंग जे बेंगलुरु 10 बছर खा ताव फानो बिन बेतन 10000 गजाय तंग जुदि जों डेभलपमेन्ट नांगौ गाइसिनि तिब्रा सारक जदि कष्ट खालामनानै फाइयो ओ डेभलपमेन्ट माना सिगनाय सुदु कायसे जागाव कष्ट मानोने फाचस लाइ थानानै या प्रॉपर डॉक्यूमेंटेशन जे जागाव जों सामोने बागै मानो आ जागा थाना नांनाय हायनि बागै ना जों कायसा कंपनी खुलगरि माने दङ इमांनि लामा होनो चिनि इमांनि लामा माने बेंगलुरु बेंगलुरु चिनि इमांनि लामा तेनि जदि खरि फाइगांके जों ताम क्लाइ बनो ऑफर लेटर नै बिनि या कर्म यागल समना रिलीविंग लेटर नै एक्सपीरियंस लेटर नै पे स्लिप नै पीएफ तंनाय ईएसआई तंनाय जतो सेफ्टी बो जदि कुलुम गसाङै बो जों बनि कुलुम गसार खर्च चंगरनै चिनि कंपनी ते जरि तंखांके अमायके वान सबै जों चिनि आरो कोनो बेनिफिट तो करे सुदु बेनिफिट बे जे एम्प्लॉइज जों सेफ्टी नाय बरनि सेफ्टी
जोंबो इजिलि आसामावनो फाचा याचागै जबो जों जालक जों याचागै फाचा सल्व खालामोन किन्तु बो जदि बुनि एमप्लॉयिं तंगै खांके जों बोरनि कंपनीयाव थांनाय कक साइनानि सिनि बासो अधिकार करै किन्तु सिनि आन्दारानो जों जदि सामख्लाय तंगांके नि डेभलपमेन्ट बागै जों खालामनो माने कस्ट नंखौ जों इमिडिएटली हेल्प खालामनो स्टार्ट खालामनानै सो ताबो जरा दैसिनि इमांनि लामो 22 people 22 जना एमप्लॉयज दङ त्रिपुरा साराव जोंनि सामख्लायनायाव आरो बिसोर 9 जना तो आंनि थानायनो सामख्लायो ते बाकी तो आंनि जागाव जों बागै रमाजा साबनो त्रिपुरा साराव जदि जे कोनो ता बस कामो संते अपॉर्चुनिटीज तो भी तो त्रिपुरा साराव बागे इकाबन ता नेक्स्ट जनरेशन बो ताबक संग नायजाबा केपन त्रिपुरा साराव जाहाते कबंगमान नरक तो केस नो खाना बाक्सा मोबाइल छेगिना जाका बाक्सा बेतन में जा तंग आमाय प्रॉब्लम रो जों जे प्रॉब्लम मान जरि फायका तकदार आंथ अब हाय प्रॉब्लम नेक्स्ट जनरेशन फेस ता खायतें हने जों जत दिगितिन ट्राई खाय तो इजी awareness awareness सामि तो द पाइथागो जों थांलासिनाय पाइथां दिगेव ताबुक जे बेंगालुरु हास्टेव जे सामु तां फाइनरनि बागै नरक ता मेसेज तानि मुसुं बबा हाय बर रक फायगे जानो बर'राव जिसिलायदि जे सामं खायना मुसुंनाय जे बखाबाय सामं खायना मुसुंनाय बनो फाय खुनुनिया केवल बादारिया तब हमके सगां निजेनि हाव सामं मान सामं क्लाइमान आव नाइग्रानि सगां आबुनि बादेयाव आबुनि या बोलो नर जुदि मानसुकलि आंगांके नर फायमानो जों नर मानसु बनानै ट्राई खायनाय जेसे जरति जों सिनि आंगै सामं दंखाय नसुं नर सामं रेनाय तब हमके ड्रग्स जानाय र जे रिफ्रि हजमने र आमाय रकने प्लिज तेगैसा ड्रग्स सामान बादे तेगैसा बुनि बिहि खिबिवै बुनि बसा खिबिवै बुनि बसा खिबि खाय माने खबर र ता फायले जादि ड्रग्स जानाय र ता फायले जादि नर फायगांके ड्रग्स जानाय र फु जदि फायना गांके सिगां रिहाब थानि ड्रग्स जाय आंना नंगाने आबन फर फायलि साम फाय पनि नगे नंबो खाबाय खालायनो जों मुखे ते बुनि बसा खार फायने र प्लिज आं जे ताजों आं जे सामने हा कइलाव साय फैया आं तिनो साय रनो नरक जदि हामजले तंगलाय हांगा डिवोर्स नाय कागलायदि बट खारि दा ना आमसायो जे सातपारानि समाजो जे तंगो ओ सातपारा बाय देवसी कागै मा लीगली खाय नरक कागलाय नर जिसपन लायदि आमनि यागलो तब खारि फाय निजिनि समाज लासि मुंतारदि चिनि जाति न तिप्रसा जाति न लासि मुंतारदि दंगै सार हामबाय नरक न तामगै द ताव पाइथाकनो आं आबक साइनो कगनो खलबसनाय सार नोङो बेंगालुरु हास्टेनि जे अरवा ताबो त्रिपुरा पिपल फाउन्डेशननि निनि छिनि मुं तामो त्रिपुरा पिपल फाउन्डेशन नि के आं फाउन्डर एन्ड डाइरेक्टर yang सार हंके खाय प्रेसिडेंट त्रिपुरा पिपल फाउंडेशन प्रेसिडेंट बेलाय बेलाय ननो हामबाय सानजानाय जराव जेनबा कगलाब सालायमान बिसिंते हामबाय